जे गोबाङा ससियेल मिडियायाव बुंदों जे दंफां लाइफां दानस्रांजोबनानै जुबिन गार्गनि पार्कखौ मानो बानायनांगौ बेबायदि बाथ्रा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा बे बिथिङाव बुंगोन दा बेवहायथ' माने मोनसे जोंनि नेचारेल प्लेन्ट बेथ' गैया बे राबार बिफांखौ गायनाय जादोंमोन माखासे मानसिफ्रा दा बे बिफांखौ दिनै दानफायनानै जुबिन गार्गनि पार्क खालामदों बेहाय मिनिं दङ जों राबार बिफाङा जाबाय मोनसे कमार्शियेल प्लेन्ट दा बे राबार बिफाङा बबेबा समाव माने वेदारखौ पलिउसनबो खालामो जों मिथिगौ बेखौ दा बेवहाय माखासे मानसिफ्रा बे हाखौ माने दखल खालामनानै राबार गायदोंमोन बे हाया पियरलि सरकारि हा दा बेखौ बैसोर मानसिनिफ्राय लाफिननानै बे हाखौ दिनै मानो बेक्तिगत मानसिनो होनो दा सरकारि हा हिसाबै थाथों आरो सासे जुबिन गार्ग बादि सासे मानसिनि आदर्श नीतिखौ फोथांनांगौनि थागिदायावसो बे दिनै राबार फार्मखौ दानफायनानै बेवहाय माने जुबिन गार्गनि पार्क खालामनाय जादों आरो बेयाव बिफां गायफिननाय जागोन आरो जुबिन गार्गआ जे बिफांखौ गायनो मोजां मोनो अलरेडि दहाय फुङाव जोङो बेवहाय खमसे खम 500तासो बिफां गायखांबाय आरो बे पार्कआव गोबांथार माने भेराइटि रोखोमनि बिफां लाइफां गायबावनाय जागोन बिबार बागान खालामनाय जागोन गथ'फोर गेलेग्रा अपेन जिम बायदिसिना बेबस्थाखौ दिनै खालामनाय जागोन आरो दा बेवहाय गुबुन माने राजनितिक दोलोफ्रा बायदिसिना बुंनो हागौ सोरबा बेक्तिया सोरबा बुंनो हागौ सोरबा माने बेक्तिगत संगठनफ्रा माबा बुंलाबायनो हागौ बेनि खोथा गैया जोङो सरकारिनि आखायाव लाबोदों बेवहाय खुनु बेक्तिगतनि थाखाय हा दखल खालामनानै बिफां गायनाय माबा हर्टिकालसार खालामनाय बेवहाय माने दोनबाय थानांगौनि बाथ्रा गैया सरकारा सरकारनि हाखौ लाफिननो बे स्पष्ट खोथा बे माने बेक्तिगत मानसिनि दखलनिफ्राय जों बेखौ लाफिनदों बे मोनसे गिदिर खोथा सरकारनि मोनसे स्टेप बिराद गिदिर स्टेप बे जाहाथे सरकारनि हाखौ थाफिननांगौ आरो बेबायदि हा दंब्ला जोङो बेखौ लाबोफिनगोन सरकारनि हायाव सरकारनि बेनिफिटआव बाहायगोन पाब्लिकनि बेनिफिटआव बाहायगोन सासे सानस्रि मानसिनि नङा दा बेवहाय दाना राजनिति खालामनाय सोरबाया माने राजनितिक मुलाम्फानि थाखाय बेबहार खालामनो नागिरनाय बे बारा थिग जानाय नङा आरो माने जायगानि दंफां लकेल दंफां नङा आरोखि राबार बागानसिमहाय कमार्शियेल प्लेन साथाम साब्रै मानसियानो रबार माने खेथि खालामनानै माने धोन आरजिबाय थादोंमोन दा बेखौ सरकारा नांगौ बे सरकार लाफिनबाय बेहाय जेबो बुंनांगौ गैया आरो जे बिफाङा जोंनि माने अक्सिजेन प्रडाक्ट खालामो जोंनि माने पलिउसनखौ कन्ट्रल खालामो इक'सिस्टेमखौ प्रिजार्भ खालामो बेबादि बिफांखौ जों गायफिनगोन बेवहाय अलरेडि फुङावनो दहाय बुंखाबाय बेहाय माने 500ता बिफां गायनाय जाबाय आरो गोबांथार बिफां गायबावगोन दा बे डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बे पार्कखौ दा बेनि थाखाय मोनसे एक्सट्रा बाजेट हरनाय जागोन बिटिसि काउन्सिलाव दा बेबादिसो डेभेलप खालामगोन आरो जोङो इक'सिस्टेमखौबो जोङो माने रैखाथि होनो थाखाय बे बेबस्थाफ्रा गासिबो जोंनाव दंजोबो गिबियावनो मानव गेदेर जुबिन गार्ग बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों दिनै बिटिसि खुंथायनि बानजायनायाव दिनै 53थि बिथांनि जोनोम सान फालिनाय दिनै बेखौ खालामनाय जादों बिथांनि गोसोखांथियाव दिनै बेहाय आइटि पार्कबो खाथियाव मोनसे पार्कबो खालामनाय जासिगोन जाहोना बेनो जुबिन गार्गआ सासे माने आदर्श गोनां बेक्तिमोन बेहा माने जाति धर्म खुनु खोथा गैया दिनै बिभिन्न जातिनि दिनै बिथाङा मेथाइ खनलांदों बर'आवबो गोबांथार मेथाइ खनलांदों खाम जथा रिंखांबाय बर'नि गामियाव फिर बिरलांबाय नोंनि फास्राया बेबादि गोबां मेथाइ दं दा बेहाय साना हाब्बाय रजे दा बिदि गोबांथार मेथाइखौ दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि मेथाइखौ खननानै दिनै देंखो मुलुगाव मोनसे जायगा आवग्रिनो हादों आरो बयनिबो गोसोखौ जै खालामनो हादों आरो बिथाङा जेनाखि गावनि जे माने केरियार जे बिथाङा जोंनि बड'लेण्ड हालामाव खालामदों होननानै बिथाङा गावनि मोनसे हादगादखाराव बुंदों बिजनियाव थाफैदोंमोन बेयाव क्लासिकेल सोलोंदों तामुलपुरावबो थादोंमोन बेवहाय बिथाङा मेथाइ खननो सोलोंदों हयथ' निस्सय बिथाङा बे मेथाइखौ बे बिजनियाव थानाय समाव तामुलपुराव थानाय समावनो निस्सय बे बर' बिमानि गारांजों मेथाइ खननो बेहा लुबैनाय दंमोन आरो बेखौ बिथाङा साक्सेस खालामदों दा बिथाङा बर' हारिनि जे कालचार बर' हारिनि जे देंखो दा बेवहाय मोनसे गिदिरथार भान्डारि होलांदों बिनि थाखाय बर' हारिया बेखौ बावनाय नङा आरो बिनि थाखायनो दिनै बिथांनि मुङावबो मोनसे मेम'रियेल पार्क बेखौ बानायनाय जादों जाहाथे अराय सम जों गोसोखांनो हायो आरो जुबिन गार्ग बायदि सासे आदर्श बेक्ति दिनै बुहुमाव नागिरनानै मोननो थाङा दिनै जायखौ नुबाय थादों ससियेल मिडियायाव सारा बिश्वआवनो बे नाम्बार 4आव गोलैनानै दं दिनै माइकेल जेक्सनमोन आरो गोबांथार बिदि दैदेनगिरि दा बिथांमोना जेबादि माने भारतबर्षआव बा पृथिबियावनो मोनसे जायगा आवग्रिनो हादों थिग बेबादिनो जुबिन गार्गआबो सारा बिश्वआव मोनसे गावखौ माने गायसनलांनो हाबाय दिनै बेबादिनो बिथांनि जे आदर्श नीति जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बिश्वबासिया जाहाथे बिथांनि आदर्श नीतिखौ जोंनि इयुथ जेनेरेशना यां जेनेरेशना जाहाथे फल' खालामलांनो हायो दा बेनि थाखायनो बे माखासे प्रग्राम बेखौ खालामनाय जादों दा बेवहाय बिटिसि अथ'रिटिनिफ्रायनो फुलि फाइनान्सियेल सापर्ट बेखौ खालामनाय जादों आरो बेवहाय दिनै 25,000 जन
मानसिया मोनसे गारांजोंनो जुबिन गार्ग बिथांनि रोजाबनाय मायाबिनी बेखौ बर' रावाव दानस्लायनानै बर' रावजोंनो गारांखौ होनाय जागोन। दा बेवहाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लेंहरदों। जों 25,000 लेंहरदों, बाट बेहाय माने 25,000नि बारा 50,000 मानसिया दिनै गेदारिं जानाय जों दा बेखौ नुगासिनो दं। दा बेनिफ्राय बुजिनो मोनो जोंनि आदर्श नितिखौ जोङो यां जेनेरेसना सोलोंनांगौ। जोङो गावजों गाव अनलायनाय, बिभिन्न जाति जनगोष्ठीजों अनलायनाय, बे दौलेंखौ जाहाथे जोङो गोरा खालामनो हायो, बेनि थाखाय मोनसे मेसेज जाहाथे समाजाव थांनो हायो आरो बिथांनि आदर्श नितिखौ लानानै जोंनि बिटिसिनि इयुथ्सफ्रा जाहाथे खामानि मावलांनो हायो, आं बेखौ दिनै यां जेनेरेसनखौ खावलायदों।